जोङो मोनसे टपिकखौ लानानै जों रायलायबावदिनि What does a culture of respect मान होनायनि हारिमुआ मा बाइबेलनिफ्राय जोङो बिजिरनानै जों नायनि ग्रीक भाषायावहाय बेखौहाय हबस होननाय बुंनाय जादों This word is oftenly एबा constantly translated as fear, reverence or respect. Ephesians 5:32 दङ. The Greek word hobos is used to instruct wife to respect their husband. बाइबेलावहाय respect होननाय मान होनाय सोदोबखौ बेबायदि बुंनाय जादों. बर'आव ओरैबायदि लिरनाय दङ नाथाय नोंसोरनियावबो बे गोरोबो साफ्रोमबो बिसाया गावनि बिहिखौ गावखौ बायदि अननो नांगौ आरो साफ्रोमबो बिहिया गावनि बिसायखौ मान होथारनांगौ आरो मोनसेया जाहैबाय थिमस होननानै बुंदों थिमस this word means honorable, precious or valuable. In the Bible, Timos is used to describe the importance of showing respect and honor to others. गुबुन मोनसेया जाहैबाय गुबुनजों गुबुन फोथायारिफोरजोंहाय मान होज्लायनाय बेखौहाय लिरनाय जादों. जेब्ला जोङो 1 पेटरनि 2:17 नायब्ला जों नुयो the Greek word Timos is used to instruct believer to show respect to all people. गावजों गाव फोथायारिफोरजों मान होज्लायनो थाखाय बिथोन होनाय दङ. बयखौबो मान हो फोथायग्रा गावनि लोगोफोरखौ अन इसोरखौ गि आरो महाराजानो मान हो एबा सासनाव थानाय मानसिफोरखौहाय मान हो. दा रेसपेक्ट होनना बुङोब्ला सनमानना मोनसे खौसेथिनि आबहावा बेबो मोनसे अननाय बायदिनो मोनसे जोङो जेब्ला गावजों गाव जोङो सनमान होज्लायबाय जोंनि जिबनाव जोङो मान होज्लायबाय बेयाव पिक्सारा बांद्राय क्लियार जाया खिन्थु लेखायाव एसे मोजां क्लियारै नुयो बिनि थाखाय खमा बिनानै थाबाय. दा जोङो जोंनि आइजोफ्रा फिसायफोरखौहाय मान होथारनांगोन बे बाइबेलनि बिथोन. Value your husband role गावनि बिसायनि बिफावखौ बेसेन हो. बिहाजे इसोरजों बिबान होजाबाय नखरनि जे खामानि मावनांगौ बेफोरखौ नोजोर बोनानै आइजोफ्रा मान होनो नांगौ. सेम टाइम हौवाफ्राबो हिन्जावफोरखौहाय मान होनो नांगौ कन्टेक्सखौ नायनानै. रेसपेक्ट एप्रिसिएशन बाख्नायनाया जोंनि हौवा आरो हिन्जावनि गेजेरावहाय थानांगौ बियो जोबोद मोजां जादों. सिम्पल जोङो प्रेक्टिकेल जोङो नायोब्ला नुयो जाहैबाय ओंखाम ओंख्रि संनायनिफ्राय एप्रिसिएशन बाथ्राफोर जोंनि न'खराव थानांगौ. मालाबा समाव नोंनि बुरैया ओंख्रिखौ थावा सङोब्ला नों बेखौ जोबोद रायगोन नामा बय मानसि हिसाबै राजोंनाय जागोन नोङो नायनाया एसे राजोंगोन अब्लाबो जों बेफोरखौ सिङाव दोननानै एसे एप्रिसिएट खालामनाय गुड जब बाख्नायनाय माने उत्सा खालामनाय गावजों गाव एसे गोजौ दिखोलायनाय नङाब्ला सोर दंबावो जोंनोलाय जोंनि सानैनि गेजेरावहाय. मोनसेया जाहैबाय रेकगनाइजेसन माने सिनायनाय जों बेवहाय जों मारै रायलायले जों रायलायखाबाय सापर्ट जों रायलायबाय. ग्रेटिटिउड साबायखर बावनाय हामबायसै थेंक इउ इसोराबो जोंखौ बिनिफ्राय लुबैयो बेबायदिखौ जोंखौ लुबैयो. साबायखर बावनाया जोंनि खुगायाव थानांगौ. बेनिखायनो 1 टेसलनिकियानि 5:6 जोङो सत्रनिफ्राय फरायलाङोब्ला जों नुयो ग्रेटिटिउड साबायखर हामबाय होनो जोङो रोंनांगौ. आङो एसे मोजां आङो फिसाय मोनबाय आङो एसे मोजां हिन्जाव मोनबाय हामबायसैलै बेबायदि मावनायनि थाखाय हामबायसै आंखौ आर'ज खालामनानै होनायनि थाखाय हामबायसै आंनि खामानिखौ मावसोनायनि थाखाय हामबायसै आंनि सिफोरखौ सुना होनायनि थाखाय बेबायदि मोनसे लाभ जों दा बेखौ रायलायबाय जों बेवहाय बांद्राय जों थानाय नंले नङाब्ला आंनि दा एसे लावद्रायहैबावगोन. दहायबो एसे गोलाव जादों आं खमा बिनाय जाबाय माने बेयो मोनसे डेभ'सनेल नङा नालाय आधा घन्टाजों जों बेखौहाय फोजोबनो हाया. एसे बास टपिक एसे गुवारै रायलायोब्ला बेयो गुवारै थाङो. दा जोङो जे बिसयफोरखौ जोङो रायलायबाय जों बेखौ रायलायनो नंलिया. रमनि 12:10 लिरनाया बेनो ख्रिस्टियान बिदा फंबायफोर जानायखाय गावजों गाव अनज्लाय गावजों गाव मान होज्लायनायाव गोसो हो. गोदोनि दिनावहाय जोङो नायोब्ला नुयो जाहैबाय गोदोनि दिनावहाय
गेदेरफोरखौहाय जोबोद मान होनायखौ जों नुयोमोन जोंनि मण्डलिफ्राव जोंनि समाजावहाय इभेन जोंबो गियोमोन माब्लाबा समाव जोङो गेदेरफोरजों जिरायगौ होनना बुंब्लाबो जों समाव जिरायनोबो मोनामोन मान होनानै जोङो बिथांमोननिफ्राय थांनांगौ गोनां जायोमोन दानि जुगाव नायसाय मा गेदेर मा गोलै मान होनाया खुब खम मान होनाया गैलाया आरो अनज्लायनाया गैया आरो रेसपेक्ट इन द होम मीन्स लिसनिं केयरफुली जोङो रेसपेक्ट होनाय माने मान होनाय माने जोङो मोजाङै जों खोनासंनांगोन मा बुंनो सानदों बेखौ मोजाङै जों खोनासंनो नांगोन स्पीकिं काइन्डलि जोङो गुरैयै जोङो रायलायनांगोन अनारिं बाउन्डारि रेसपेक्ट भेलु एन्ड इच पार्सन वर्क एन्ड रल एटमस्फियार अफ इउनिटि जोंनि न'खरावहाय बेबायदि मोनसे आखुथायफ्रा जोंनावहाय थानांगौ जोङो एग्जाम्पल हिसाबै जों नायनि एग्जाम्पल अफ कालचार अफ रेसपेक्ट एन्ड इन द होम जों जेब्ला आब्राहामनि जिबनखौ नायो आब्राहाम अबिडेन्स टु गड इसोरनि फारसे आब्राहामनि मानिनाय न'खर हिसाबै आब्राहामा इसोरखौ मानिदों लोगोसे बिसोरो हौवा हिन्जाव हिसाबैबो बिसोरो मान होलायनायखौ जों नुयो दा एसे गोथौयै जोङो सावरायगोन सारा रेभारेन्स टु आब्राहामनि थाखाय सारानि मान होनाय आब्राहाम एन्ड सारा वेलकाम टु स्ट्रेन्जार आब्राहाम आरो सारानि सिनाय मोनै सुबुंफोरखौ बरायनाय आब्राहाम कन्टिनिउसन अफ गड्स प्रमिस आब्राहामनि इसोरनि समायखिराफोरखौ सोलिबाय थानाय बेयो माने किप गोइं इसोरनि समायाव बियो थाबाय थादों रेसपेक्ट फर इच आदार फिलिं आब्राहाम एन्ड सारा इमोशनेल सापर्ट गावजों गाव मोन्दांथिनि थाखाय सन्मान आब्राहाम आरो सारानि गेजेराव गोसोआरि मोनसे मदद होनाय लास्टआव दं जाहैबाय रेसपेक्ट फर गड्स टाइमिं आब्राहाम आरो साराया इसोरनि टाइमिं इसोरनि होनाय सानखांथियावहाय एबा इसोरनि समावहाय बिसोरो फोथायनायमोन दा जोङो मोनसे उनाव मोनसे जों नायनि आब्राहाम अबिडेन्स टु गड इसोरनि फारसे आब्राहामनि मानिनाय जोङो जेब्ला जागायजेननायनि 12 आयदा 1 निफ्राय जोङो बेखौ मोजाङै जों देहान खालामनानै फरायो इसोरा आब्राहामखौ लिंदोंना लिङाखै लिंदों नोङो गासै नोंनि जायगाखौ गारनानै नोङो आङो जे जायगाखौ दिन्थिगोन नोङो बेयाव थांदो जेब्ला नोङो बेबायदि मावगोन आङो नोंखौ गेदेर जाथि खालामगोन आं नोंखौ मुंदांखा खालामगोन आरो आङो नोंखौ मोनसे गोजौ मोनसे जायगायाव आं नोंखौहाय दोनगोन बेबायदि मोनसे कन्डिशन लानानै इसोरा आब्राहामखौ लिंनाय जादों बेजों लोगोसे बिसोरो फेमिलि बे सेन्सआवहाय जों लानि साराया आब्राहामनि थाखायहाय बियो मान होनाय रेसपेक्ट होनाय गावखौ गथायनाय बेखौहाय जों जेब्ला जागायजेननायनि 18 आयदा 1 निफ्राय 15 सिम नायोब्ला जों नुयो आरो बिसोरो गोदान आलासिफोरखौ आलासि बायदि साननाय मान होनाय बेखौहाय जोङो बयबो मिथियो जेब्ला इसोरनि मानसिफ्रा जेब्ला बिसोर थोम्बुआवहाय आब्राहामा दरखङाव जिरायनानै थादोंमोन बे समावहाय 3 आलासिया फैदोंमोन बे समाव आलासि हिसाबै बे आलासिखौ बियो मान होनानै नाजावदोंमोन आब्राहामा इसोरनि जे समाय कन्टिनिउसन इसोरनि समायावहाय बियो थाबाय थादों जेब्ला बियो गावनि हा आरो जाथि भागिखौ गारनानै थांनो थोनदों अब्लाबो बियो इसोरनि समाय लानाय बायदि बियो दावगालांदों आरो जेब्ला इसाकखौ बिनाय आब्राहामा जेब्ला इसोरजों गावनि जे इसोरनिफ्राय मोननाय बे फिसाखौ जेब्ला बिजादों अब्लाबो बियो इसोरनि समायाव थादों जोङो जेब्ला जेरेमियानि 29 verse 11 नायब्ला जों इसोरा जोंनि थाखाय मोजांनि थाखाय खायदा खालामो सै होनायनि थाखाय नङा आब्राहामा मिथिगौ जे इसोरनि जे खायदा खालामनाय बिहा सासेल' फिसा इसोरनिफ्राय मोननाय दङ अब्लाबो बियो मान होनानै हौवा हिन्जाव मिलायनानै बिसोरनि न'खराव मोनसेबो गुलाय गुजाय जानायखौ जों नुवाखै बाइबेला दिनै रेकर्ड खालामाखै जेब्ला इसोरा बिदों बेबायदिनो
इसोरनि समायावहाय बियो थादों जेरेमियावबो बेखौनो लिरनाय जादों आरो जोङो जेब्ला नायगोन आइजायानि 55 verse 8 to 9 मानोना आंनि कल्पनाया नोंसिनि कल्पना नङा आंनि कल्पनाया नोंसिनिख्रुइ जौसिन होननानै बुंदों आब्राहामा मिथिगौमोन इसोरनि कल्पनाखौ बियो मिथिगौ बिनिखायनो बियो एकदमबारे स्ट्रं डिटारमिनेशन मोनसे गोख्रों थांखि लानानै बे इसोरनि समायावहाय थांबाय थादों जोङो जागायजेननायनि 50नि 20आव नुयो you intended to harm me थ' गुबुन गुबुन ट्रेन्सलेसनावहाय kill होननानै बुंदों but God intended it for good to accomplish what is now being done the saving of many lives बेवहाय जसेफनि सोमोन्दै जों नुयो जसेफआ जेब्ला बिदाफोरजों थारना खालामनानै बियो फानहरजादों दैखराव गारसोमजादों आरो दैखराव गारसोमजाखांनायनि उनावहाय जसेफआ इजिप्टआव बियो मिनिस्टार लेभेलाव थांदों जेब्ला बियो मिनिस्टार लेभेलाव थांदों बियो 30 बोसोरल'मोन बाइबेला जोंनोहाय फोरोङो बेबायदि सासे यां जोहोलाव बे जोहोलावा जेब्ला बियो इजिप्टखौ दैदेनदों बे एसे जों बे हिस्ट्रिखौ जों खोनासङि ओमफ्राय आंनि पइन्टआव आं फैफिनि बियो इजिप्टखौ दैदेननाय समावहाय बे गासैबो इजिप्टनि हादरनि बे हादरनि मानसिफोर आरो बेयाव इक'नमिकनि जे स्ट्रेंथ रांखान्थिनि जे बेलायावबो जोबोद हाइ थांदों होननानै बुंदों बरंस नाथाय गुबुन गुबुन हादरावहाय आंखाल जादों नंगौ नङा दा एखे रोखोमै जेब्ला बेबायदि आंखाल जादों गुबुन हादरावहाय आंखाल जानायखाय इजिप्टआवहाय बिनि बिदा फानहरनाय मानसिफ्रा बिनावहाय फैनो गोनां जादों बे समावहाय बे स्टेटमेन्टखौ जसेफआ गावनि बिदाफोरनि सिगाङाव बुंदों नोंसोरो आंखौ सिथारनो हास्थायदोंमोन नाथाय इसोरनि साननाय बेबायदि नङा होननानै बुंदों इसोरनि साननाय बायदि नङा गोबां मानसिखौ बासायनो थाखायसो इसोरा आंखौ गोजाननिफ्राय नैबे मिस्र देशआव आंखौ लाबोग्रोदों होननानै जसेफआ बियो बुंनो हादों एसेबां सोमोनांथाव नङा नङा इसोरनि प्रमिस जेब्ला जों इसोरनि समायाव जों थायो जोङो गावजों गाव जोङो मान होज्लायनानै जों थायो जेरै आब्राहामा गावनि असे फिसाखौ बिजाब्लाबो बिसोर साराजों आरो आब्राहामजों जालायनायखौ नुवाखै मान होनानै बिसोरो इसोरनि प्रमिसावहाय बिसोर थाबाय थादों रेसपेक्ट फर इच आदार फिलिं बेवहाय गावजों गाव मोन्दांथिनि थाखाय सनमान आब्राहाम आरो सारानि गोसोआरि मदद बिसोरो जे गोसोआरि मदद होनाय जेब्ला आब्राहामजोंहाय इसोरनि मानसिफ्रा रायलायफैदों बे समावहाय सारायाबो न' सिङाव दङमोन बेबायदि रायलायनायखौहाय सारायाबो खोनादों बे समावहाय बियो मिनिदों सोंजानायाव बियो बुंदों नों मा मिनिखो होननानै बुंनायावहाय बियो मिनियाखै होनना बुंदों सापर्ट खालामलायदों इसोरा जेब्ला बेबायदि मोनसे गावनि मेसेन्जारफोरखौ थिनहरनाय समावहाय बेबायदिनो इसोरा समाय होदों जाहैबाय आङो नोंसोरनि बायदि होगोन नोङो आंनि प्रमिसावल' नोङो आंनि प्लानावल' थाबाय होननाय जादों बाथ्राया नोंनि न'खरा आंनि समायाव था होननाय जादों बाथ्राया आरो बेबायदि रोखोमैनो साराया इसोरजों जेब्ला दर्शन इसोरजों जेब्ला बेबायदि मोनसे रदाय होजादों आङो नोंनो जे गथ' होगोन बे समावहाय मानसि हिसाबै मिनिदोंमोन आं एसेबां बैसो जाबाय आं माब्रै आंनि सि सुनायनि समाबो बारबाय इट इज इम्पसिबल बे पसिबल नङा सानदोंब्लाबो बियो फिसायनि साननाय बायदि इसोरनि साननाय बायदि इसोरनि मोनसे समायावहाय बिसोरो थादों इसोरनि टाइमिं इसोरनि समनि थाखाय जोङो सनमान होनांगौ इसोरनि समखौ जों सनमान होनांगौ इसोरनि सानखांथियाव जोङो थानो नांगौ दिनै गोबां जोंनि न'खरफ्रा हपलेस जायो आसा गैयै जायो हप इन द हपलेसनेस आब्राहामनि जिबनखौ नायोब्ला जों नुयो आसा गैयैयावबो बिनि न'खरा आसा गोनां जादों इसोरा बेनो आसा होदों इसोरा बेनो गथ' होदों इसोरा बेनि न'खरखौ बृद्धि खालामदों बेबायदि रोखोमै इसोरा जोंनि न'खरफोरखौहाय लुबैयो जोंनि न'खरफोरखौ लुबैयो जों बयबो इसोरनि न'खरफोर जों गावजों गाव जोङो मान होलायनाया
गोनांथार अनज्लायनाया गोनांथार आङो मोनसे मेथाइखौ आङो गोसोखांबाय थादों आङो बानजायखौबो बुंदोंमोन नोङो हायोब्ला खननो हागोन नामा होननानै नाथाय बियो हायाखिसै गिलबार्टनि मोनसे मेथाइ रोजाबनाय दङ दुखु खस्थ'आवहाय गोजोननाय नांगौ अनज्लायनाय नांगौ आरो खेमा होज्लायनाय जानांगौ जों जेब्ला गारि सालायो बे मेथाइखौ जोङो बोराय बुरै जोबोद खोनासङो जोबोद मोजां मोनो जोङो दुखु खस्थ'आव जोङो मान होज्लायनाय जोंहा न'खर जानांगौ साननाय हनाया जोंहा गोरोबलायनाय जानांगौ निमाहा जोंहा होलायनाय थानांगौ अब्लासो जोंनि न'खरा उन्नति जायो नङाब्ला जोङो गाहाय थाखोआव जोङो थांगोन दानिया हाउ टु बिल्ड ए कालचार अफ लाभ एन्ड रेसपेक्ट इन योर ह'म जोंनि न'खरावहाय अनज्लायनाय आरो मान होज्लायनायखौ जोङो माबोरै जोङो लुखांनाय दानिया माखासे गोनांथार जोङो बेखौ मावखायो गोबाङानो जास्ट रिमाइन्डार हिसाबै आङो बुंनो सानबाय प्रे टुगेदार गावजों गाव जों आर'ज गाबनाया जोबोद इम्परटेन्ट जोङो गावजों गाव जोङो आर'ज गाबाब्ला जोंखौ बबे समाव सैताना जोंनि न'खरखौहाय एटाक खालामगोन जों बेखौ बुंस'नो हाया बेनिखायनो आर'जआ बियो जोबोद गोनां बेनिखायनो गावजों गाव गाव गावनि पापफोरखौ सिमान ला आरो गावजों गाव आर'ज गाबो जाहाथे नोंथाङा हामजानो हायो सासे धोरोमसुला सुबुंनि आर'जआ गोहोगोरा आरो गोहोम गोनां जाकबनि 5-6 सल'फोराव नायोब्ला जों नुयो फिलिपियानि 4-6 7 फरायलाङोब्ला जों बेयावबो जों नुयो serve one another जोङो गावजों गाव जोङो सार्भिं खालामलायनांगौ सहाय होज्लायनांगौ जोङो एफिसियानि 5-6 33 बेयाव नायोब्ला जों नुयो आरो 1 करिन्थियानि 1-3 फरायलाङोब्ला जों बेयाव नुयो अननाय गैयाब्ला बेयो मोनसे खावां दांनाय बायदि मोनसे रिंनायफोर बायदि होनना बुंदों नोंहा मावनाय गैयाब्ला नोङो अननोल' नोङो मान होनोल' होननानै बुङोब्ला नोङो मोनसे एक्सनाव नोङो थाङाब्ला बे मोनसे रिंनाय मोनसे जक्थाफोर बायदिल' बेनिखायनो अननाय होननानै बुङोब्ला मान होनाय होननानै बुङोब्ला जों बेखौ प्रेक्टिकेल मावनानै जोंनि न'खराव जों बेखौ बाहायनांगौ कमिउनिकेट काइन्डलि एन्ड क्लियारलि जोङो हौवा हिन्जाव जाबायब्ला जोङो ओरैबायदि नम्रथायै जोङो रायलायनांगोन जेन' जोंनि बाथ्राफ्रा गावजों गाव जेन' दुखु जाज्लाया बोसोन बिजाबनि 15-1 बुंनाय दङ गुरैयै बुंनाया रागाखौ जिमाय होयो नाथाय गोरायै बुंनाया फोजोंसिनोसो जोङो जेब्ला गुरै बाथ्रा रायलायो बे गुरै बाथ्राया मोनसे जोंनि मुलिफोर बायदि मेडिसिनफोर बायदि बे बाथ्राया नोंनि जिबनखौ लुखाङो नोंनि फिसायखौ लुखांगोन नोंनि बिसिखौ बे गुरै बाथ्राया बिसिबा गोजौआव उत्सा खालामगोन बेल' नंबावा जेब्ला जों गुरै बाथ्रा रायलायो जोङो फोथायारिफोरनि गेजेराव जों जेब्ला गोसा बाथ्रा रायलायो बियो गुबुननि थाखाय हार्ट जायो गोसा जायो जों दुखु मोनो नाथाय जों जेब्ला गुरै बाथ्राजों जोङो लुखांज्लायबाय जोङो उत्सा जायो जों गोजौ जायो बेखौनो एपस्टल पलाबो गावनि लाइजामखौहाय गोबां बाथ्राफोर जोंहाय बियो बानजायनाय दङ नोंसोरो गावजों गाव लुखांज्लाय गावजों गाव नोंसोरो मान होज्लाय होननाय बाथ्राखौ जों नुयो जों जेब्ला नांज्लायगोन जोंनि न'खरा सान्थि गैयै जागोन जों थानो गोजोननाय मोननाय नङा जों जेब्ला मान होलायनाय नङा जोंनि न'खराव जों थांनो बागोन नोंनि हौवायानो हक नोंनि हिन्जावानो हक जोङो जेब्ला मान होलायनाय नङा जोङो न'खरा मोनसे जोंनि थाखाय नोरोग बायदि जागोन जोङो जेब्ला मान होलायनायखौ जोंनि न'खराव जोङो बिल्ड खालामबाय जोङो लुखांबाय बे न'खरा मोनसे नोंखौ गोसो बोनो हानाय जागोन आरो जोंनि न'खरावहाय क्षमा होनाय बेयो थाथारनांगोन क्षमा होनाय forgiveness according to the Bible is a central theme and a core concept in Christian. It is the act of pardoning or releasing someone from the consequences of their sins or wrongdoing. क्षमाया ओरैबायदि मोनसे नोंनि जे गोरोन्थि मावनायखौ नोङो रिलिज खालामनाय मोनसे जोङो एसे गुसुं जोङो भिडिअ नायनि
जानाय नंला नामा जायाखिसै आं एसे खालामनासो जादोंमोन अननानै क्षमा खालामगोन जोङो क्षमा होलायनाया जोंनि हौवा हिन्जावनि गेजेरावहाय जोबोद गोनां जोङो जेब्ला कन्टिनिउसलि जोङो बे जोंनि मावनाय गोरोन्थिफोरखौ जोङो रायलायबाय थागोन जोंनि न'खरावहाय हेंजें हेंजुङा जोबनाय नङा जोङो जेब्ला बेबायदिनो सोंखारिबाय थागोन क्षमा होलायनाय गैया बे न'खरावहाय थारैनो इसोरनि मोनसे इनभाइरनमेन्ट आबहावाया सोरजिनाय नङा रमाननि 12 10 आं कबरे अनार इच आदार रल एन्ड कन्ट्रिबिउसन जसुवानि न'खरखौ जों नायनि नोंसोरा बे फोरबोखौ दाव खालामनो गोसो गैयाब्ला नोंसोरो दा जे हादराव खामिदों बे मेस'पटामिया आरो आमरारिनि मोदाइफोरखौ खुलुमनो गोसो दं नामा बेखौ नोंसोरो दिनै थि खालामदो मानोना आंनि न'खर आरो आङो बे फोरबोखौ दाव खालामगोन जसुवाया बेबायदि बुंदों इजराइल जातिफोरखौ बुंदों नोंसोरो बे मोदाइखौ खुलुमायसै नामा नोंसोरो बे गोथां इसोरखौ नोंसोरो नागारनानै बे देबथाखौ नोंसोर खुलुमायसै नामा होननानै बुंदों आं हयले होनदों आंनि न'खरा इसोरखौ लाबोले नागारनाय नङा आङो जेब्लायबो इसोरखौ मान होगोन आं इसोरखौ जेब्लायबो दाव खालामगोन नैबेबायदि होननाय जोंहाबो मोनसे न'खर जानांगोन वारशिप टुगेदार एस फेमिलि जोङो न'खर हिसाबै जोङो वारशिप खालामनाया इसोरनि गाहाम बाथ्रा रायलायनाया इसोरखौ जोङो मेथाइ रोजाबनानै बाख्नायनाया बे जोंनि न'खरावहाय जोबोद गोनां जसुवा बायदि लोगोसे आरज खालामनाय अननाय रेसपेक्ट क्षमा होनाय वारशिप टुगेदार 5 steps to cultivate a culture of love and respect in your home बे आं गुसुङै बुंबाय जे आरज खालामनाय अनज्लायनाय मान होज्लायनाय क्षमा होज्लायनाय आरो इसोरखौ लोगोसे इसोरखौ खुलुमनाया बेयो जोंनि न'खरावहाय मोनसे इसोरनि जे न'खर हिसाबै बियो सृष्टि जायो जों जेब्ला बे खामानिखौ जों मावगोन एखे माइन्ड जों जानांगोन हौवा हिन्जाव हिसाबै गुबुन सासेया बेलेग सानोब्ला बे न'खरा माब्लाबाबो गोजोननाय जानाय नङा एखे साननाय गावजों गाव एखे गोसोनि जोंहा जानांगोन आं मोनसे थिउरि बायदि आं होननो सानदों बेनो जाहैबाय 3 layer of the eggs दाउदैनि जे 3 लेयारखौ जों मिथिगौ नङा मिथियो दा ने बयबो मोनसे जाहैबाय खाबार दाउदैनि खाबार मोनसे जाहैबाय वाइट गफर बिनि सिङाव थायो जाहैबाय गोमो बे 3आ इनसेपारेबल बेखौ जोङो बोखारनो हाया जायोब्लासो बियो बोखारनो खिन्थु गोथाङै दंब्ला जेनेबा बियो सावजायाखैब्ला बियो मोनसे इनसेपारेबल आरो बिसोरनि टेस्टआ गुबुन खाबारखौथ' जों जाया खाबारा बियो इउस एन्ड थ्र' गाव जाबाय वाइटखौ जों जायो गोमोखौ जों जायो नाथाय बिसोरनि केरेक्टारा गुबुन ट्रिनिटि हिसाबैबो बेबायदिनो बिफा इसोर आरो गावनि गोथार फिसा जिसु ख्रिस्ट आरो गोथार जिउआ बियो गोथार जिउनि खामानिखौ मावो बेबायदिनो जोंनि न'खराबो बिफा जोंहा दङ बिमा दङ जोंहा फिसाफोर दङ दा जों जेब्ला खौसेथि जोङो थायो जोङो गावनि खामानिखौ जों मावो दाउदै खबरा बे गावनि खामानिखौ बे प्रडिउस खालामो नङा गावनि टेस्टखौ गफबना होयो गोमोआ गावनि टेस्टखौ बे सालायनि सुवादखौ जोंनो गुबुन दान होयो बेबायदिनो जोंनि मावनाया गुबुनब्लाबो बेयो मोनसे मावफुंनाय मोनसे खामानिखौनो जों मावो न'खर हिसाबै जों एखे इसोरखौनो जों खुलुमो जों एखे इसोरखौनो जोङो मान होयो बिनिखायनो मोनसेया मोनसेजों सासेया सासेजों जोङो जेब्ला मान होज्लायगोन बेवहाय समायनाय दङ इउनिटि इन दा ह'म इज नट अट'मेटिक न'आवहाय खौसेथिया बे गाव हारसिङै जाया बेखौ जों काल्टिभेट खालामनांगोन जोङो बेखौ मावनांगोन
It requires us to cultivate. बिनि थाखाय जोंनो मावनो गोनां जायो माबा मोनसे जों खामानि मावनो गोनां जायो जोङो बुंनाल' आं दहाय सिगाङाव बुंबाय आङो बुंबायल' आङो नोंखौ मान होयो आङो नोंखौ बुंबायल' आं नोंखौ अनो खिन्थु नोंहा मावनाय गैयाब्ला नोंहा मेहनत खालामनाय गैयाब्ला नोंनि हिन्जावनि सायाव नोंनि फिसायनि सायाव अब्ला बे माबोरै जागोन जोङो काल्टिभेट खालामनांगोन बे अननायखौ जोङो सोमजिहोनांगोन बे मान होनायखौ जोंनि न'खराव जोङो सोमजिहोनांगोन बियो सानफ्रोमबो बे दिनैल' नङा बे जेब्लायबो इसोरखौ जोङो मान होनांगोन Is your home a place where love and respect create lasting unity? नोंथांनि न'आ ओरैबायदि जायगा नामा जेरावहाय अननाय आरो मानना अरायथा खौसेथि सोमजिहोयो जोङो बयबो बेवहाय सोरबा फेमिलि फैदों सोरबा सासे फैदों जोंनि न'खरखौ जोङो सिन्था धारना खालामि बे अननाय आरो मान होनाया जोंनि न'खरावहाय लास्टिं जादों नामा ना खन्थेखियाल' दिनै खोनाबाय गाबोन बियो जोबहैबाय दिनै आं इसोरनि बाथ्रा खोन्थाबाय बे गाबोन जोबहैबाय दिनै नोङो इसोरनि खामानि मावहैबाय नोङो बुंहैबाय नोङो न'आवहाय नोङो अननाय नोङो मान होनाय नोङो खालामफैनो हायाखै नामा जोङो बेफोरखौ एसे जोङो सिग्रोमनानै जोंनि जिबनखौ जों नायनि जुदि गैयाब्ला if not let us grow in love let us grow respect cultivate a healthier family जोङो बोलोग्रा मोनसे थाजिम मोनसे जोङो न'खर जोङो दाफुंनो जोङो सेस्था होनि अब्ला जोंखौ गुबुनफ्रा नुगोन जोंनि न'खरखौ गुबुना नुगोन जोंनि न'खरखौ गुबुना फरायगोन अब्ला बै इसोरखौ मिन्थियै मानसिफ्राबो बिसोरो सोलोंनो हमगोन जुदि नोंनियाव गैयाब्ला फै अनज्लायनायखौ बांहोनि फै मान होनि मोनसे सावस्रिनां न'खर जोङो दानि God bless you all इसोरा जों बयखौबो आशीर्बाद खालामथों आङो